समनि फाखनाव दाना आं एसे गारलांनांगौ जाबाय दोरोदलांनांगौ जाबाय नाथाय खाबु मोनोबा सम मोनोब्ला समावनो जायगायावनो बिदि लिरस्लोंनानै गायसङो आरोखि अजाफोरनि मन्त्र जारिनाय बायदि माइकआबो बांद्राय माथो गैला अ जिएस मा जाखो जोंनिया बक्सआ ओरैनो मोनफैगोन ना सफैगोन बायदि आखा दंना दे होमबालाय आं दा होमबा खेबसे आवरायबावगोन दे जोंहा सालबारि फरायसालिमायाव लेखा मेला बिजाब मेला बुक फेयार जादों खामानिया जागायनाया आरो बे हाबाफारिया जोबोद गाहाम नाथाय मोजां हाबाफारिफोराव जों बाहागो लाया जोंनि मानसिफोरा लेखा रोङिखौ दसे खनाखैजा दोनबो लेखा गोरोंफोराबो बिदियाव बाहागो लानो बायो थांलाय फैलाया बे लामाजोंनो जागासिनो दं बाइकजों सारि साखाजों थांनायाथ' गुबुन बाथ्रा अदेबानि थाबायनानै थाङोब्लाबो बेवहाय एसे हाबस्लोंनानै नायस्लोंलांनायखौ जों नुनो मोनासै नुफेराखिसै जोबोद दुखुनि बाथ्रा जोङो बुङो जोंनि सान्थौफोरखौ जोंनि सानस्रिफोरखौ जों सालबारिखौ फेदेरनांगौ सालबारिखौ फेहेरनांगौ सालबारिखौ डिस्ट्रिक्ट बानायनांगौ सालबारिखौ बड'लेण्डनि बिथोराव बिटिआरनि बिथोराव मोनसे जौगा थाखोआव लाबोनांगौ सालायजोंल' बुङो ना खुगाजोंल' बुङो गोसो गोरबोआव बेसे दङ जोंहा साननायनि गोजौआव नङा जों साननो नांगौ जादों खाथि जायगा फरायसालिफोराव जों गोबां लाइजाम हरदों फन होनानैबाबो लिंहरदों नाथाय बेसेबां जोंखौ रेसपन्ड होखो बियो जोंहा सुपन बसुमतारी हादान थुनलाइयारि आड्डाखौ दिनै दैदेनबाय थानाय जोंनि बारग' फरायसा बिथाङानो सामलायबाय दं जागायनायनिफ्राय दिनैसिम जोबजासिमहालागै आं माब्लाबा थानो सोलाबाखैब्ला जोंहा भाइस प्रिन्सिपाल डक्टर दुलेम बसुमतारिया दसे गैथ'वाब्ला आं बेफोरबायदिनो जों सामलायबाय दं नाथाय जों गुबुननिखौथ' बाद दोन जोंनि फरायसालिमानि फरायसाफोरानो फैदों आरो थांदों हाबनोबो थान मोनबावो लेखा दखानाव बायनायखौथ' दोनथ' हाबनोबो तान मोनबावो मोखांखौनो जाया लिंहर होबथा लाबोबाय थानो नांदो जोबोद दुखुनि बाथ्रा जों बोरैहाय मा राहाजों सालबारिखौ फोजौनो फेदेरनो गेरेमसा खालामनो आं दाख्लि लिरदों बिजोङावबो लिरदों फेसबुकआवबो होदों सपन बसुमतारी बिथाङाथ' सानफ्रोमबो होगासिनो जोंनि डक्टर दुलेन बसुमतारी भाइस प्रिन्सिपालाबो सानफ्रोमबो होगासिनो नाथाय रावनिबो गोसोआ बे फारसे गंलायनायखौ जों नुनो मोनाखै जोबोद दुखुनि बाथ्रा जोंखौ साननो हागौ गावसोरनि फरायसालिमायाव जानायखाय बिदि बुंदों नङा बाथ्राया जोंहा मिजिं दं थांखि दं सालबारिखौ फेदेरनाय फोजौनाय फोसारनाय गेरेमसा खालामनायनि सालबारि मिन्स जोंनि बे सालबारि रुपहि सावदुरबिथा ओरै सारा सालबारि साब डिभिजनखौ जों बोरैहाय डिस्ट्रिक्ट बानायनांगौ बोरै फोजौनांगौ फरायसालिमाखौ बोरैहाय मुलुगसोलोंसालिसिम लांनांगौ फरायसालिफोरखौ जों बोरैहाय जौसिन फरायसालिसिम लांनांगौ जोंनि फरायसाफ्रा बोरैहाय बांसिन गोरोंनिफ्राय गोरोंसिन जानो हागोन जानो होनांगौ बेफोरखौ लानानै जों मिजिं थिदों सिमां नुदों आरो सावरायलायबाय दं बे मिजिंखौ थांखिखौ जाफुंहोनांगौब्ला जोंनि साननायखौ मोगथां महर होनांगोन आंहा सन्देह दं जोंनि फोरोंगुरुफोरानो साबेसेया लेखा बायखो दासिमबो आंहा सन्देह दङ जोंनि फरायसाफोरनि बाथ्राखौथ' बाद दोन जोंनि फोरोंगुरु जोंनि प्रफेसारफोरानो लेखा दखानाव सोरबा हाबफैयैखौ आं दासिमबो खोनानो मोन्दों नुनो मोन्दों
अब्ला जोंनि थांखि आरो सानस्रिया मा दिनै फैयै फैयै जोबथि सानाव आं बुंनांगौ जाबाय बुंनांदों आरो बुंखाथारनोबो नांगोन जों सालाय बिजौजों ओरैनो फिस्ला लाफा ओंख्रि जानानै अनला खारै जानानै ओरैनो रोनावलाबायबाय थाब्लाल' जाया जों एक्चुअलि थार बे गोग्गो गोसो आरो जोंनि सानस्रिखौ फोथांनोब्ला खालामनोब्ला फेहेरनोबा अब्लाना जों थारैनो मावफुंनो नांगौ আমি হালবাৰীক যদি পোহৰ উজ্জ্বল কৰিব বিচাৰোঁ তেতিয়াহ'লে আমাৰ হালবাৰীখন যদি ডাঙৰ কৰিব বিচাৰোঁ এই সৰু সাব ডিভিজনটোত যদি ডাঙৰ সাব ডিভিজন বা ডিষ্ট্ৰিক্ট লেভেলত আনিব বিচাৰোঁ তেতিয়া আমাৰ এই এনেকুৱাকৈ যিটো প্ৰগ্ৰাম লৈছে বা আনবোৰ প্ৰগ্ৰামবিলাকৰ আমি পাৰ্টিচিপেট কৰিব লাগিব আমি যোগদান কৰিব লাগিব আমি সকলোৱে ওলাই আহিব লাগিব আমি দেখিছোঁ আমাৰ কেইজন শিক্ষকে শিক্ষয়িত্ৰীয়ে আমাৰ প্ৰবক্তাসকলে আমাৰ গুণী জ্ঞানী ব্যক্তিসকলে ইয়াত আহিছে আমি দেখি আছোঁ বাইকত আপ ডাউন কৰি আছে ইফালেদি গাড়ীৰ আপ ডাউন কৰি আছে ইফালেদি কিন্তু খোজকাঢ়ি যোৱা ব্যক্তিজনো ইয়াতে এখন্তে খলিও সোমাই যোৱাটো আমি দেখা পোৱা নাই দুখৰ বিষয় পৰিতাপৰ বিষয় তেতিয়াহ'লে আমাৰ চিন্তা ক'ত হালবাৰী বোলে বৰ ডিষ্ট্ৰিক্ট বনাব লাগে হালবাৰী বোলে বৰ ডাঙৰ বনাব লাগে হালবাৰী বৃহত্তৰ হালবাৰী বনাব লাগে বুলি আমি এনে জিভাত লাফা শাক খাই পেলাই অনলা খাৰাই খাই পেলাই কৈ থাকিলে নহ'ব আমাৰ মনত থাকিব লাগিব আমি যিটো চিন্তা কৰিছোঁ এই চিন্তাবিলাক আমি যদি ৰিয়েলিটি একচুৱেলত যদি কৰিব বিচাৰোঁ তেতিয়াহ'লে আমি কামত পৰিণত আনিব লাগিব সেইখিনি মই আহ্বান কৰিছোঁ আজি আহি 24 তাৰিখৰ পৰা 28 তাৰিখ আজি শেষ হ'ব এই শেষ অনুষ্ঠানত আমি বহুতো প্ৰগ্ৰাম লৈ পেলাই আজি আমাৰ শেষ হ'ব আমাৰ নিমন্ত্ৰণ কৰি অহা অতিথিসকল আমাক উদ্বোধন কৰি গৈ আছে আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাক আহি আছে পাৰ্টিচিপেট কৰি আছে আজি আমি প্ৰাইজ ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কৰিম যাতে ল'ৰা ছোৱালীবিলাক নিজৰ পঢ়াৰ মাজেদি আৰু আনুষংগিক যিখিনি শৈক্ষিক বাতাবৰণ এইখিনি যদি ভালকৈ গঢ়ি ল'ব পাৰে কৰিব পাৰে তেতিয়াহ'লে মানুহ হোৱাৰ যিটো চিন্তা এই চিন্তাবিলাক ছাকচেছ হ'ব সেইখিনি আশা কৰিয়ে আমি পাতিছিলোঁ এই গ্ৰন্থমেলাখন আৰু নিশ্চয় টেকন'এট পাব্লিকেশ্যন আৰু নীলিমা প্ৰকাশনৰ কিনা বেচা আমি বিচৰা নিচিনা হোৱা নাই যদিও তেওঁলোকে যাতে নিৰাশ নহয় এইখিনি আমি অনুৰোধ কৰিছোঁ নেক্সট আমি তেনেকুৱাকৈ ভাল বতৰত ভাল ছিজনত ল'ম এতিয়া স্কুল কলেজবিলাক আমাৰ কলেজত ক্লাছ হৈছে স্কুলবোৰ খোলাও নাই কিছুমান বহুত স্কুলে খোলা নাই এইকাৰণে ল'ৰা ছোৱালী তাকৰ হৈছে কিন্তু গাৰ্জেনসকল ওলাই অহা নাই সেইখিনি আমাৰ দুখৰ বিষয় যিয়ে নহওক আমি আজি সন্ধিয়া 8টা বজালৈকে আমি ইয়াতে প্ৰগ্ৰাম আছে এইখিনি প্ৰগ্ৰামটো আমি মানুহ নাথাকিলেও চেয়াৰেদি টেবুলেদি আমি ছাকচেছ কৰিম হয় না নহয় স্বপন বসুমতাৰী হয় আমিতো আছোৱে তো गोजोननाय थाबाय जायफोरा दिनैनि सिमहालागि दासिमहालागि आरो हरसिमहालागि जोंखौ मदद हेफाजाब होगोन आरो थाफाबाय दं जोंनि फरायसा आफादनि मावथि बिथांमोना स्टुडेन्ट इउनियনৰ যিখিনি প্ৰেसिडेन्ট सेक्रेटारि লগত বাকি ষ্টুডেণ্টবিলাক আমাৰ লগত ৰাতি 8টা 10টালৈকে কষ্ট কৰি আছে এইবিলাকক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু আমি শলাগ লৈছোঁ তেখেতসকলে যিটো চেষ্টা কৰিছে এই এটা প্ৰেক্টিকেল লাইফৰ প্ৰেক্টিছ কৰি থকা হৈছে আমি যে মই যে থিয়া হৈছোঁ আমাৰ এই ছোৱালী এজনীয়ে কৈছে মই আজিহে আৰম্ভ কৰিছোঁ আৰম্ভ কৰক না সিদিনা 24 তাৰিখৰ পৰা যদি আহি আৰম্ভ কৰে এই তোৰ কমফি নাই
आमार जे आथुबर कपि थाके जोंनि हान्थुफोरा जे खमफिबाय थायोना बेफोर गैया जागोन ना मिथिबाय नोंसोर गसंनो हानाय जागोन जोंथ' दिनै सानसेनो बुंनो हानाय जायाखैना जों एलपि थाखोनिफ्रायनो बिदि खन्थाइ आवरायबोखायोमोन सल' रोजाबनायाव रोजाबनो रोङाबाबो गसंहैफायोमोन अब्ला बिदि साहस जायो बेफोरबायदि नाजानांगौ मोसानो रोङा उनथाराव थानानै जाबादा जानाय नायै नायै सोलोंनानै निजिखौ प्रेक्टिस खालाम मानसि जानो हायो मिथिबाय मानसि जानांगौबा खस्थ' खालामनांगोन लाजिनायखौ गारबोनांगोन गारनो नांगोन गावबा गाव थिग जानो नांगोन गावबा गावनि आखु आखलखौबो थिग खालामनांगोन बेखिनिखौ खावलायनाय थाबाय फरायसाफोरनिसिम दानि आं बुंनाय बायदि नोंसोरनो दुर्लभ बर' सारा कुपन गांसे फैगोन ओंखाम जानानै आरो नोंसोरो 8थासिम थाया एटलिस्ट 5थायाव जोंहा प्रग्राम दं सीताराम बसुमतारी सार फैगोन बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि फिसा मानसि नङा जोंनि खाथियाव थानायखायसो जों फिसा जोंदो मोनफ्लेबाय थानायखायसो जों फिसा सानो खिन्थु फिसा मानसि नङा नै बिथाङा सासे नेशनेल एवार्डी फिसा मानसि नङा जों फिसा मानसिखौ लिंहराखै बिथाङा हादान थुनलाइयारिनि लेङाइ आफादगिरि बिथाङाबो जोंजों ओरैनो थाफाबाय थानायखाय फिसा नाथाय जेब्ला गुबुन जायगायाव थाङो बिथांमोना गोदोर गोजौ मासि मोनो रोंगौथि गोनां गोजा मानसि सुबुंफोर मिथिबाय आबेलि बायदेवा नुजाफैदो आबेलि बायदेवा मोखां बिलाइनि सासे मोजां लिरगिरि लिमारिक लिरगिरि जोंनि फरायसाफोरा जायफोरा मोखां बिजाब ना मा बुङोना फेसबुकखौ बर' मोखां बिजाबानो बुंग्रा जाबाय नामा बेखौ नायबाय थाबा नोंसोर नुगोन बोराय बुरैखौ रायनाय सेंग्रा सिख्लाखौ रायनाय गाज्रिखौ सोंखारिनाय ना जाथावैखौ जाहोनायनि थाखाय माने रायनाय बेफोरबायदि मोनगोन हयथ' दिनैबो खोनानो मोनगोन आरोखि ना बेफोरखौ नायनांगौ नोंसोर खालि माने फेसबुकाव मा नायो दसे फैला मेन्देलानि बेखौल' नायबाय थाबा जागोन मालायनिखौबो नायनांगौ मिथिबाय जोंनिखौबो नायनांगौब्रा ना दा थिग आं खन्थाइ मोनसे दासो लिरनायनि टाइम गैया